गोदान दिल्लीनिफ्राय बे समाव जोंनिसिम मोनसे गिदिर खौरां। हादरनि 77थि सुबुंखान्थि सान फालिथायाव दिल्लीनि बर' फरायसालिफोरनि बाहागो लानाय गोग्गाथाव बुब्लि। 26 जानुवारि थामहिनबा हादरनि 77थि सुबुंखान्थि सान। भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि इन्डिया गेटआव खुंजानाय 77थि सुबुंखान्थि सान फालिथायनि हाबाफारियाव गासै 25,000 मोसाखावरिफोरा गाव गावनि रायजोनि दोरोङारि आरो सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंदों थीम सं वंदे मातरमनि गेजेरजों। हादरनि माहारियारि मेथाइ वंदे मातरमआ 150 बोसोराव आगान होनायखौ लानानै बे गिदिरथार दिन्थिफुंनायखौ खुंफुंदों हादरनि हारिमु बिफाना। गोग्गाथाव बे दिन्थिफुंनायाव बाहागो लानानै बर'नि दोरोङारि मोसानायखौ महर होदों दिल्लीनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलिफोरजों लोगोसे बड'फा इउ.एन. ब्रह्म सुपार 50 बिथांखिनि बर' फरायसुलिफोरा। गोदान दिल्लीयाव खुंजानाय हादरनि 77थि सुबुंखान्थि सान फालिथायनि हाबाफारियाव गासै 25,000 मोसाखावरिफोरनि गेजेराव थीम सं वंदे मातरमआव बागुरुम्बा, दावस्रि देलाय, मोसाग्लांनाय, बालाहामा आरो बारदै सिख्ला बर'नि बायदि दोरोङारि मोसानायखौ महर होदों सान 24 बर' फरायसुलिफोरा। बे दिन्थिफुंनायखौ जाफुंसार होनायाव हादरनि हारिमु बिफाननि बेन्दोङाव थानाय संगीत नाटक एकाडेमीनि बिथोन बादियै सान 24 बर' फरायसुलिफोरखौ दैदेननाय दिल्ली मुलुगसोलोंसालि दालाइ एबसुनि आफादगिरि आरो PhD स्कलार हादुंग्रा नार्जारिया माखासे बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। फै बे समाव आबुङै मिथिनानै लानि। खुलुमबाय बयखौबो। गिबियावनो 77 रिपाब्लिक डेनि सेलेब्रेसनाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे गुरै खुलुमनाय आरो दिनै जोंहा गिबि खेबनि थाखाय दिनैनि बे रिपाब्लिक पेरेडआव 77 रिपाब्लिक डेआव जोंनि बेसिकेलि दिल्लीनिनो फरायसाफोर बर' सिख्ला फरायसाफोरा दिल्ली इउनिभार्सिटि JNU आरो IIT आरो माखासे सुपार 50नि जाय सिख्लाफोर बिसोरो एबारनि जा रिपाब्लिक डेनि पेरेडआव बाहागो लादों। बिथांमोना गुबैयै बर' फक डेन्सखौ पारफर्म खालामदों वंदे मातरमजों। गुबैयै टटेल जोंहा 2,500 आर्टिस्टफोर दङ। बेबायदि गेजेराव जोङो 24 आर्टिस्टआ जोंनि बर' फक डेन्स मोसादों। दा बेनि थाखाय आङो संगीत नाटक एकाडेमी आन्डार द मिनिस्ट्रि अफ कालचारखौ आं साबायखर होनो सानो। बिथांमोना जोंनि दिल्लीनि जा लाइमोन बर' सिख्लाफोरखौ बिदि स्कप होदों फरायनायजों लोगोसे मोनसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसआव इनभल्भ जानो थाखाय स्कप होदों। बेखौ जोङो फरायसाफोरनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि स्पेसियेलि जोंनि BTC गभर्नमेन्टखौ जोङो बिराद गोजोननाय जासिनांगोन आरो जों थेंकफुल। मानोना बिथांमोनहा जोंनो थोजासे फाइनान्सियेल सापर्ट होदों। बिथांमोननि प्रेक्टिसाव बिथांमोननि जानायनिफ्राय लानानै ट्रेभेलिं एलाउन्सेस गासैबो बुस्थुफोरखौ बिथांमोनहा जोङो BTC गभर्नमेन्टआ जोङो हेल्प खालामो। बेनि थाखाय BTC गभर्नमेन्टखौ खनसेबाव गोसो गोरबोनिफ्राय फरायसाफोरनि खनसे आङो साबायखर होयो। दा बे खेबाव 77 रिपाब्लिक डे जा सेलेब्रेसन बेयाव आङो स्पेसियलि आंनि बे दायित्वखौ मोननानै आं बिराद मोजां मोनदों। बिथांमोना संगीत नाटक एकाडेमीआ आंनो बे रेसपन्सिबिलिटि होनायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावगोन। जेरै बिथांमोना आंनि बिदि केपासिटिखौ सिनायनानै बिथांमोना आंनो मोनसे रेसपन्सिबिलिटि होदों आरो बर' फक डेन्सनि मोनसे जोंहा दिन्थिफुंनो हादों साक्सेसफुलि। बेखौनो आं खनसे साबायखर बावगोन। आरो बिथांमोना जोंनि आर्टिस्टफोर गोबां डे एन्ड नाइट 15 दिननिफ्राय डे एन्ड नाइट प्रेक्टिस खालामदों। बिथांमोना बिराद खस्थ' खालामदों आरो दिनैहाय जोङो बे मोसाहोनायखौ हाबाफारिखौ जों मोजां साक्सेसफुल जाफुंहोदों। बेखौनो गोजोन्थों खुलुमबाय।